Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो बरायबाय। बेनिफ्राय दाखालिथ' आङो ब्लग आगारदोंमोन ना सिएफआव थांनायनि ओमफ्रायहा जोङो फैफिनबाय। आं फैफिननायखौ भिडिअ लानाय जायासै मबाइल बारा चार्ज गैयिनि। बेनिफ्राय आं दा जों दंहा ट्रेनिं लाना हायबाय। ओमफ्राय दिनैयो गामियाव दिनै फार्स्ट डे ओंखाय आं नोंथांमोननो फार्स्टला शेयार खालामगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' बिदिबा दिनैनि फार्स्ट डेखौ नोंथांमोननि शेयार खालामसै। चलो स्टुडेन्टफोरा गित लिरगासिनो। हादों फैयो mana hidung di kesabung Galapena. siapa hidung na okay mosagon gikaigon na mosagon zagram menjagon student para ada bedi dustu dulu taman gosong dah lidah kalah pun dah Supin. Oh, nung lanai sih kan nung nyot थांखाबायमोन ना? ओइ nyot थांखाबायमोन. सानागौ आस खुलिना लादों. गोलैबाबो खामफिन जाबाय रुजे लिखांबाय टेस्टिमनि हाइक बेखौ मोनफ्रोमबो क्लास जुनियरनिफ्राय सासे प्राइमारिनिफ्राय सासे बिगिनारनिफ्राय सासे लाखायोबा होमबाबो आरो देग्लाय लाबावदो जेनेबा हाइक माबायदि मोनखो देग्लाय नाम्बार वानाव माबायदि मोनखो बेखौ 2 नम्बराव मा दे gan deh ini aja गासिबो ना मा दै इथिं दिनै एग्जाम लास्टनि एग्जाम लिरगासिनो नै स्टुडेन्टफोरा
delete गावबा गाव प्राइमारिनिया नै नोंसोर होनखांबाय नोंसोर बुंगोन सोर बुंखांखो मा होनला सिरि था गोसा गाय बे समा जोंनि बेसे रंजानाय फेस्टिभेल चिल्ड्रेन फेस्टिभेल चिल्ड्रेन फेस्टिभेल सोलोंगोन जोङो इसोरनि रावखौ बाख्नायगोन जोङो बिनि मुंखौ बै सोरगो रायजोआव इसोरनि समायना बागानाव हो इसोरनि समायना बागानाव गांनाय गैया उखैनाय गैया दुखु गैया बै सोरगोआव गांनाय गैया उखैनाय गैया दुखु गैया बै सोरगोआव रंजानो मोनगोन बाख्नायनो मोनगोन Hey guys, सिगाङावनो सरि निमाहा बिबाय आङो सानफ्रोमबो जे 10 days जादोंमोन आं सानफ्रोमबो भिडिअ लानो हायासै नाथाय जे इसे भिडिअ लादोंमोन आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों जे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' लाभ इउ गाइस मोन साफ्रोमनिसिमबो